tini nau tam no tui o jaga ke kok chap lai bani bo group ni hoche no जों दिनै नोंनो मेडिया बुसखांगो मा बासा मांखाय खके हायसे थांनाय बायजालबारियाव जोंनि रामचन्द्र गारनि एमएलए बरं गोनां जोंनि रन्जित बाबु यांगो जोंनि एनएलटि उरिनि प्रेसिडेन्ट बरं गोनां फास्टेफा सार बा प्रसेनजित बनो बिनि साकाव जे पासने एटेक खायमानि आबरंनो लाइके जों जाजागलिया बा बिनि केदार जाजागलिया हिनबा थानसानि यापिओ हंखाय मति कक फायलाया थानसानि बर' लुकुनि बर' नायो थानसा गथिं दिनि खनागा उराम हास्तेफा सारनि साकाव रमान नांनाय एरेस खाय नांनाय 10 दिन 14 दिन बिसिङावनो आबो हाय सालायमारनो बेले जों सेलिं जागो सेलमाइसिं जागो थानसानि मारि गापति थानसा मारि कांनि लगिबो दङ लुकुनि बर' जत हास्तेफा हासागानि बर' बा हास्तेनि बर' दङ गाय आपति मन जरस ताबो गाय साबायसाक गबो सागा आं बिजेपिनि सागाव आं खालाया हास्तेफान सागानि ससे खालायो ग तुमुं खायनाय गाय गभर्नमेन्ट खायनाय ग तिनि यामन बागै नं बसगां मा बाजा मा कका मन हाय बिनि केलारक अमन खनावै जलि जाखा जों तिनि मा फायका गाबन रसिना हारै कै जानाय बेलाय कै चालायनाय तैसे आरो तै कासलाय दंगो 14 दिन 10 दिन 14 दिन बिसिङाव खाया गाय जों आन्दोलन जों रसैया थाने नों रसैया गाय बिनि केदार हाय सिं दंलाय लाक आबो साबायसा कमन दिगिता थांति कमन दिगिता फायलायतु बुलायन थिलेन ता फायलायतु आनि कमु अबनो आनि रिक्वेस्ट गबनो सिनि लुकुनि बर' नाय दंदि अबो जों केबनो बायफुस केबनो जों जस्टिस केबनो डिसअनर जों खलाया पार्टी खलाय थांतु गाहाम खलायलायतु आसुं आनि कमु ni ni bung ke आनि बुमुं आं अरनि ग्रुपनि कनभेनार जबराय देब बर्मा हामबाय बेलेके प्रेस मिडिया दंनो आं तिनि कक साना मुसुङा मुहायसे तिनि चिनि प्रेसिडेन्ट हास्तेफा सार बिनि थानिव जे रेपिस हिनिनाय एमएलए रन्जित बर्मा हास्तेनि लुकुरावबो नुगै दङ बनरमनानि बाङै बनि जे एमएलए तुतुइ बेलेके लासि माइसा जों लासि वाइसि ब एमएलए तुतुइ अबो हाय बिनि एमएलए नि बुकुनि ककनानि कोनो उस उंया कोनो एमएलए रक अबो हाय कबो कगिया गा अबो एमएलए तुतुइ बबा हाय जे पार्सनेल एटेक खायमानि आबोनो बेलायखै जों जाजागिया गाय आं वान छुगो अतिप्रा हानि लुकुरबो नुगै दङा एक्चुअली ब साक साकनो दूध बाय तुको जाखनि दे बसङै दं सावै मानिया साया तो जतना खाय फैया गाय जों तिनि दफा साबनानि बा दफा हामानानि दिगिसि थांनानै नाङै दङ तिनि अ जराव जे बाहा जे आगे एनएलएफटी टु टाइगा कगलायो थैलायो बुसु जति बरक थैका बुसु जति बरक नष्ट अंखा चिन्तिफ्रा सारो अराय पराय तागबो नक हुक मावै जागा जमी कमावै कसक जा गोबां बरक दङ केबोनि बुमा बुसाबोफोर फायनो ना सिंजाक हायबानो बुसानि बुमा खनुगिया अनेक बसर ताबो मोना सिंगै दङ अबा हेरक दङ आबरनो सामनानि बगै सेवान संनानि जरा ताबुक आ जरा न हासाल खलाय तिनि कगियानि कक सोनाम बै बो तिनि सिने अकरानो अबा हेकेयै अंको खायकिया तामिनानि रेपिस हिसाबै रमनानि हिनि बसाखा गावबो गाय आगे एनएलए टिम टाइगार नांलाय माहाय नांलाय मानो अब तो जों खाया हिनि दंफानोसै अब जों बायथ' खायजेक तिङै थानाय कारण बरक खायकिया हंखाय गाबोन बाङैनो आं हास्तेनि लुकुरनो कयो जाहाथे अबा हेरक तां थुनब तै अ जे बवान सुक तमारनो ब फिरगैना हानांथु हामबाय मीडिया न तामने काय जों तिनि अरमा कुथुम लायमानि कक के हयसि जे थांनाय बायजालबारिनि गथना सिनि बरं मोनां सिनि रन्जित सार जे सिनि हास्तेफा सारनो जे पार्सनेल एटेक खायमानि अबो खनावै जों तङै मानलिया सिरिं तामने काय जों हास्तेनि सिनि बर' रंनो जों अबनो मा कयो साया सामुं अबो हाय खलायलाय पार्सनेल जुदि एटेक खलायलायका हंखाय जोंबो नाहारैनो दंगो तामने हंखाय जोंबो सिरिं दंगलाक आबोनो बागैनो जों बेलाय खा दुख अ जे सामानि रंनो तैसा बहायनो हाय रियाक रस हावै नाहारनानै बागैनो सिनि बरं गोनां रन्जित देबर्मा सारनो जों कयो साया जतनो खायो नोंनि जिबो वान सुगैनो मानो कारण तामु उंखा तामुया आबोनि थानोबो नों हिसाब दङ हायसि कायसा न'खर कायसा क्लेन खायो ब्लेन खालायो अबा हायके दंखाय सिनि जाति दफा अबा हायके जों मोथाङै नारक मानलायगला
karon tabuk sung nugui tongo jotono thansa khlai sung tongnani nangnai hini tongmani jorao kaisa no upor kaisa obo hai judi khlai ka hangkai sung obo ni bagui siring siring tonglak chini haste pa sar ni bagui karon sung bo naharai ni tongo tamo khlai ba khlaiya sung obo judi obo haino 10 din ba 12 din bisingo bono arrest judi khaikai sung kasoi bono rombu yapharari nai himani rok sung bo nugui ni tongo khnai ni tongo judi obono maniya judi hingkai sung asugui tonglak asungno ani kok oron muthaka hambai।